सिगांथाराव आंनि चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैगोन जाहैबाय। बे भिडिअआनो जादों जाहैबाय दाख्लै थांनाय बावैसो सिगां जिथुनाखि उदालगुरि दैफां नोलोबारियाव गावथारजानाय खिनाराम बसुमतारी, दा बिथांनि बेबायदिनो गोथै सहखौ दासिमावबो जावखांनाय जायाखै। दा बिसोरनि सायाव ओरैबायदि जानानै दं जाहैबाय, ओरैहाय खिनाराम बसुमतारीनि न'खरनिफ्राय बुंदों जाहैबाय बियो खिनाराम बसुमतारी, आरो बेजों लोगोसे ओरैहाय डिम्बेश्वर मोसाहारिनि मिसेसआ बुंदों जाहैबाय बियो आंनि हासबेन्ड। दा बेबायदिनो बिसोर सानैनि गेजेराव बबे सासेया, दा बेखौहाय रोखायै सिनायथि मोनाखै दासिमबो। दा उदालगुरिनि मेजिस्ट्रेटआ बुंनाय बायदिब्ला बेखौ जावखांगोन आरो बेबायदिनो रोखा सिनायथिखौ होगोन, नाथायब्ला दासिमबो बेखौहाय सिनायथि मोनाखै। दा बयबो आसा खालामदों बेखौहाय माने सिनायथि होगोन। दा बेजों लोगोसे बबेया थार बिनि सायावहाय नायबिजिरनायखौ लाबोगोन होननानै जों बयबो आसा खालामनानै दं। दा एक्चुअलि आंनिफ्रायबो आं बेखौनो बुंगोन, दा बे गोथैखौ जावखांनांगौ, बिनि सायाव नायबिजिरनाया जानांगौ, दा बेखौ क्लियार खालामनानै होनांगौ आरोखि आंनिफ्रायब्ला। आरो बेजों लोगोसे बियो डिम्बेश्वर मोसाहारि मारब्ला दा बिनि सायावहाय नायबिजिरनाया जानांगौ, दा आं बेखौसो बुंगोन। आरो बेजों लोगोसे आङो बुंनो सानदों जाहैबाय, दिनै जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बेबायदिनो सिखावानो जा माबा मोनसेयानो जा बा उग्रपन्थियानो जा जेखियानो जा, बर'खौ खालि इनकाउन्टार, नाथायब्ला आं गुबुन हारिफोरखौ इनकाउन्टार खालामनायखौ आं बहुद खम नुनो मोनदों बा आं नुनो मोनाखै एक्चुअलि। दा जोंनि बर'फोरनि सायावहाय बेबायदिनो माबा मोनसे दसि मोनबाथाय खालि इनकाउन्टार। सिगांबो बेबायदिनो जोंसार आरो जनक पुलिसनि आखायाव इनाय अनागारै इनकाउन्टार जानानै थैनांबाय। दा बिनि मिसेस ओरैबायदि आलाय आथानि जानानै दङ उन्दै गथ'खौ लानानै। दा जोङो बहुद दुखु मोननाय फैयो बर' हिसाबै। दा बिनि न'खरखौ सोर नायनांगौ? हमनो मोनोब्ला हमनानै लांना आयेन बायदि साजा हो, जेलफ्राव हर, गोजौ आदालतआ सायगोन। मा मोनब्लानो इनकाउन्टार, बेयो बर'नि सायावल'। मा जोंनि बर'नि गेजेराव दासिमबो बेबायदिनो पुलिसनि आखायाव जों बुलिबावनांगौ नामा? दासिमबो बर' बिमानि मेगनाव मोदै नामा? सोरबा जुदि बर' फिसाया थैनाय नुयोब्ला जोंनि गोसोआव दासिमबो ओरैबायदि दुखु मोनो एबा धिक्कार मोनो एबा गाबखांनाया फैयो, दासिमबो बर'नि गेजेराव बेबायदिनो पुलिसनि आखायाव जों जिउ बावनांनायखौ। आङो भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै। आंनि बायदिब्ला बेखौ थाबैनो जावखांनांगौ आरो बिनि सायावहाय गोख्रों नायबिजिरनाया जानांगौ। नोंथांमोना बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय जाखानांगौ, डिम्बेश्वर मोसाहारि बिनि मिसेसआ, बिनि हिन्जावा गोथै फबनाय साखाथियाव थांनानै ओरैबायदि गाबै डिमान्ड खालामदों बेखौ जावखांनो थाखाय। मानो होनना बुङोब्ला बियो अलरेडि सिनायबाय होननानै बुंदों। बिनि गाननाय गस्ला बेबायदिनो साइज बाइजफोरखौनो नायनानै बियो माने सिनायखाबाय होननानै बुंदों। एक्चुअलि गावनि हासबेन्डखौ गोबाव बोसोर संसार जाबोनाय हिसाबै बियो सिनायखागोन। दा बेनिखायनो जों बयबो बर' हिसाबै बेखौ हेफाजाब होनांगोन, जों खौसे जानानै हेफाजाब होनांगोन। दा आङो खावलायदों बयबो जोंनि बर'फोरा हेफाजाब हो, बयबो खौसे जा। दा बेजों लोगोसे आं बेखौनो बुंबावगोन जाहैबाय, सोरबाफोर आंनि चेनेलाव दिनै गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब एबा शेयार खालामनानै होनो हागोन। दा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना नायनानै गोसोफ्राव मा रोखोम नांदों कमेन्ट खालामनो हागोन। बर' हारि जिउ गोलाव जाथों। जै बर' हारिनि।